Good morning लोगोफोर दा फुंनि 8टा जाबाय लोगोफोर आङो फुंनि थाखाय जामुं आदार बानायनो नागिरदों नै RCM नि आटा बियो रुटि बानायनो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय नै बुटखौ आं आलु होनानै रुटिनि तरकारी माबा सब्जी बानायगोन ओंख्रि बानायगोन बे आटाया बिराद मोजां जानो गुरै जायो RCM नि आटा ओमफ्राय दै गुदुं होनानै नागोन आङो दै गुदुं होबाथाय रुटिया गुरै जायो आरो नै प्रणया दासो ब्रास खालामदों बोथोरा दिनै बिराद गुसु लोगोफोर थान्दा बार बारगासिनो बिरादनो बेनिखायनो गुदुं गुदुं रुटि बानायनानै जानोसै जोंहा प्रणयनि स्कुलबो गैया दिनै सुनिबाराव बिसिना स्कुल थाया दिनै सुनिबार आरो लोगोफोर आं बेयाव संख्रि एसे ओमफ्राय थाव गोथां होनानै लाबाय थाव माने रिफाइन थाव गोथांथ' नङा एसे होनानै नाबाय थानोसै आङो लोगोफोर आं नाखांनानै बेखौ दसे खोबनानै दोनथ'नोसै गुरै जानाय बायदि ओमफ्राय दा ओंख्रिखौ बानायग्रोनोसै आङो बुटनि सब्जिखौ ओमफ्राय टमेट' थाइनै होगोन बारा मस्ला मस्लि होआ फुं टाइमाव जागोन नालाय जोंहा मस्ला जानायनि अयफा गैया खिनाय जायो बेनिखायनो आरो फुं टाइमाव मा होनो सामब्राम गुफुर आरो जिरा एसे देनानै होबाय हाइजें ओमफ्राय नै बेखिनिल' थावा दुंबाय नै लोगोफोर आं आटाखौ नाखांबाय दा बानायनोसै लोगोफोर आंना रुटिया जाबाय जानोसै दा नै हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ लोगोफोर दा टाइमा 10:30 जाबाय आङो स्कुलाव थांनो नागिरदों गुवाहाटीयाव थानाय नायल' जायल' गंसेल' बड' मिडियाम बाथौपुरि बड' हाई स्कुल जेराव आं फरायदोंमोन बेयाव थांनो नागिरदों लोगोफोर मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होनबाना मिथिगोन आङो दा खिथाथ'ला नोंथांमोननो ओमफ्राय आङो गस्ला गांसेखौनो गानगासिनो दाख्लैनिफ्रायनो मा होनो स्कुलाव थांनो नागिरदों नालाय आंना आखाइ गोलाव कुर्ता मोजां गैया ओमफ्राय फ्रकसो दंजोबो आरो गासिबो ओमफ्राय बेनिखायनो बेखौनो गानबाय आङो ओमफ्राय दा आङो ओंखारबोबाय लामायाव दंफैयो आं फिसालाखौ मालायजोंसो दोनबोथ'दों न'आव बिफाबो गैया बिफाया भारामारि थांदों बेनिफ्राय मैयानो थांनायनि बाथ्रामोन मैया थांनाय जायासै बिनानावखौ लेंदोंमोन आं बिनानावा फैयासै बेनिखायनो बिदि लामा नायबाय थाबा जानाय नंला आंना खामानिया थालांगोन बेनिखायनो आङो दिनै हारसिंबाबो थांनो ओंखारबाय आरो दा नोंथांमोननोबो आङो नाजानोसै देखायनो स्कुलखौ देखायनो हायोना हाया मिथिया बेसेबांबा बोसोर जाबाय लोगोफोर आङो 2011 आवनो मेट्रिक पास खालामनानै बे स्कुलनिफ्राय बारग'दोंमोन आरो ओमफ्राय दिनैसो बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनै थांनो नागिरदों दिनै सुनिबार लोगोफोर स्कुला हाफ जागोन बेनिखायनो आङो दा थाब थांनोसै बांद्राय बुंबाय थाला थांनायावनो दा 11 साराय 11 जाहैगोन बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो थांबाय थानोसै आं लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होनबाना मिथिगोन आङो मानि थाखाय थांनो नागिरदों ओमफ्राय फंबाय फंबाय सासे लोगो मोनदों बेजों थांफानोसै आं सिंसिम आरो आंबो थांफागोन ओमफ्राय बियो नुजायानो भिडिअआव देखायला बेखौ लाजियोनो गथ'आ इस्वा हेलमेट गानलायना लाबाय नै लोगोफोर आङो कटाबारि होननाय जायगा मोनफैबाय ओमफ्राय नै बेखौ बारलांनांगौ बेखैजाय आहमगाव होननायखै थाङो आरो मा होनो दिल्ली पाब्लिक स्कुल संस्कृति स्कुल ओमफ्राय माबा स्कुल मोनो स्कुल मोनफैबाय लोगोफोर बै ससे थांबानो मोनगोन बै ससे थांबानो मोनसिगोन आरो लोगोफोर स्कुला नै बेखै फैदों आङो ओमफ्राय बेखै आयुष चन्द्र मेडिकेल दिल्ली पाब्लिक स्कुल दं आरो बेखै ओमफ्राय नै बेखै दैजिं हटेल रेस्टुरेन्ट गोदान खुलिदों खोमा मिथिला बिराद बोसोर जाबाय नालाय फैया आङो फन केमेराखौ लादों ओंखायनो लिरनायफोरखौ उल्था नुदों नै मोनबाय लोगोफोर बेनो बाथौपुरि बड' हाई स्कुल बिराद मोजां जाखाबाय सिगां बेबायदि दंफां गोलैसैमोन
सिगां बेबायदि दंफां लाइफाङानो गैयामोन बिराद मोजां खालामखाबाय बेनो लोगोफोर गेट मोनफैबाय दा हाबलांनोसै सिंखौ आङो भिडिअ खालामनो हायो ना हाया नायनोसै लोगोफोर बिराद मोजां आङो स्कुल सिङाव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय हेड सारा माबा क्लास खालामगासिनो दसे नेनोसै बिराद मोजां बिफां लाइफां गायनानै बिराद मोजां जाबाय स्कुलखौ बिराद मोजां बानायबाय नै बिफां लाइफां गायनानै जों सिगां फरायनाय टाइमाव बेबायदि गैयामोन आरो बे केमेराखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोननो बिराद मोजां बानायखाबाय लोगोफोर बिराद मोजां नुखाबाय नै लोगोफोर स्कुला बिदि आं बेयाव सानैसो फंबायमोनजों रायलायनो फैबाय भिडिअ खालामनो होननानै खारजोब्बाय नै दैजिं हटेल एन्ड रेस्टुरेन्ट परथा जालांसै बेयावनो सिङाव हाबफैबाय नै लोगोफोर मानसिफोर बारा गैया नै लोगोफोर रुटिया मोनफैबाय दा जानोसै आंना खामानिया जायासै लोगोफोर स्कुलाव थांनाया दायो न'आव थांनानै खिथायसिगोन आं नोंथांमोननो मानो थाखाय फैदोंमोन लोगोफोर आंना रुटि जानायावनो मैगङानो माबायानो ओंख्रियानो गोलैना होनानै सुनानै गिसि जाबाय कुर्ताया दाय लोगोफोर आङो दा कटाबारि बाजाराव दङ दिनै कटाबारि बाजार सुनिबार बाजारा सायावसो जाजोबदों गासिबो नै बेयावसो जायोमोन आरो बाजारा खिन्थु बेयाव छट फुजा जागोन बिहारिफोरनि बेनिखायनो दिनै बाजारा बेयाव जवाखै गासिबो बारखोजोबदों फुटपाथाव ओरैजाय गोलाव एखेबो गोलावनो ओरैबो गोलाव जजोबदों आङो मैखुनसो बायनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं बायबाय थाग्रा हिनजावफ्रा अबेखि जिरायदोंबा मादैमोना नागिरना मोनासै गाबोन जागोननो गाबोन रबिबार दिनै सुनिबार आरो नायनो फैनांगोन फुङावनो बेबायदि बानायजोबदों नै बेयाव दुगैगोन आरो मादैनि दखानखौ नागिरनानै दासो मोनदों मैखुन लांनि दिनै बेलेग बेलेग जाजोबदों ना बाजारा न सायाव बारखोजोबदों गासिबो ओंखायनोथ' फुजा जागोन ना मैखुन लांनि फवासे हर मैखुन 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 ओमफ्राय नारजिबो जलफाय लानोसै लोगोफोर नै फवासेयाव बेसे हर ओमफ्राय फानलुआ बेसे फानलुआ लोगोफोर आङो न' मोनफैबाय दानिसो मोनफैदों नै ओंखाम संनोसै ओंखाम ओंख्रि संनोसै दा दहाय संनानै गालाङाखैमोन आङो मैखुन लाबोदों मैखुनखौ एवनोसै नै ओमफ्राय सुखा मैगंबो लाबोदोंमोन आङो ना मोनबोआसै आङो लामायाव ना मोनबोगोन सानदोंमोन बाजाराव नायासै ओमफ्राय बिबार फुलि आंथ' बाजाराव थांबा बिबार फुलि नुबाथाय लाबोआलासिनो थानो हाखाया ओंखायनो लाबोबाय ओमफ्राय बाबानो मिथाइ लाबोदों नै ओमफ्राय नै दिनै आङो जलफाय लाबोदों जलफाय फिथाइ जलफाय जागोन दुन्दियाजों सिफ्लेनानै फानलुआबो देन्जार फानलु लाबोदों नै बेयाव दं मैखुन ओमफ्राय बेयो जाबाय नारजि गोरान नै लोगोफोर मैखुना फवासेयावनो 50 थाखा फवासे दं आरो बेखिनियाव ओमफ्राय आपेल थाइनैसो लाबोदों आं बाबानो
जोंना एक्टरा आपेल जागासिनो सा लोंसै लोगोफोर नै लाल सा नै आब'जोंनो दोनलांदोंमोन आं बाबाखौ लोंदो आं मैखुन सायगासिनो लोगोफोर मैखुन एवनोसै मैया मोनानि लाफा खारै दङ बेजों जालाबायनोसै मयुरर पाखिदर मयुरर किबादर ऐसे ना दावराय गां बायदि नुदों नै लोगोफोर ओंखाम जानोसै लोगोफोर नै जोंहा मैखुन भाजा नै ओमफ्राय मैया मोनानिमोन लाफा खारै मुला लाबाय फानलु मा फिसा जानोसै ओमफ्राय लोगोफोर दहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन ना आङो स्कुलाव मानि थाखाय थांदों ओमफ्राय आंना खामानियानो जायासै लोगोफोर बिनि थाखायनो खिथानो जानाय नंला नोंथांमोननिसिम गाज्रि दा मोनसै नोंथांमोना दा ओंखाम जानोसै जाखांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिदिब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय